subscribe kan? Subscribe. Download ada. खुलुमबाय बयनिसिमबो दिनैहाय फर्स्ट टाइम लाइव न'निफ्राय माने एखेबारे आंनि न'निफ्राय उन्दुग्रा न'निफ्राय आरो फैहांबाय हनै रायजोफ्रा राजोङासै नानि नै रायजोफोरा राजोङासै हनै जानाय ना जायाथाय जास्ट ट्राइ न'निफ्राय दिनैहाय नायफायसिखोन आङो नानिखौ दाखा ओरै फै गथ'ल' जिराय udah kelam hi guys udah deh hi guys खुलुमबाय thank you nanti clear nuakhai ang hanai selai dulu ta mulai RB boys congratulations thank you RB boys jabai dulu rajungo ini bisa Total boys congratulations brother thank you brother clearan नुदोंना नुवाखै जाखो आं मिथिला माबायदि नुदों नायनि थाबथा थुबथासो होनलाय बिदि दलद दोनलाय एसे नायजासाबदों आरो बिराद गोबावखासैमोन लाइभ फैयाबोथ' ओमफ्राय आल्पना बी ब्लग्स आं क्लियार नुदों अके होमब्ला क्लियारानो जासिगोनदां खिन्थु नेटवर्कआ थांलाय फैलाय जादोंमोन नामा दहाय फैद' नै नानि नोंखौ नायनो लुबैदों नो आनैया हाय आनै होनहर दे आखाइजों होनहर आनै आफना जायखिया लोगोफोर आरो रायजो राजाफोर आंनि दिनै लाइभ फैनायनि ओंथिया बेनो माने नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ माने 100K साबस्क्राइबार्स जाबाय चेनेला दिनैहाय माने गोजोननाय मोन्दों सानाखैमोन बेबायदि 100K सिम साबस्क्राइबार मोननो हागोन होननानै थेंक इउ सै बयनिसिमबो माथो इलाय खायलें जादों
जाबाय एबार Papa, aku yang nanti kita yuk. Aku naik kelas kita yuk. कमेन्ट्स थ' गैया Aku naik kelas. नै नोंखौ आनै सना होनहरदों आनैया सोना दोनहरदो होननानै दे कमेन्ट्स फैलासो आंहा कुइसनफोर दंब्लासो आङो रिप्लाइ खालामनो हानायसै ओरैनोथ' गोबावजों लाइभ फैनायनि ओमफ्राय बेसेबां वाटसिं 15 जनल' वाटसिं नै अनलि 15 सोर सोर बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामदो Dharmara Setri, how much struggle you have done to come this far, brother? Dharmara Setri, brother, actually being a villager from interior village, it was not so easy for me to come up till this stage, like so to say, to be recognized by many people. So as like 100k people, it was not so easy, like so to say at the starting age, at starting stage, no, it was really a struggling stage, so to say, like in our area, especially in the villages, people do not actually during those days when we started our YouTube channels, creating content, no, that time in a public place and all, that time taking a video shoot, talking around blogging was not an easy job actually, with no courage, people backbiting in the local places, no, especially that was not so easy because people do not respect when you do not have subscribers, when you are not famous at that time, people do not support, people do not respect. So like that, at the starting stage is really a difficult work, so to say, in our time. But these days little bit people are quite not so to say, people have come to understand what blogging is, what making video is. So to say, like starting stage was not so easy for me, so to say. Anyway, thank you for commenting, Dharmara Setri bhai. Yeah, any comment? Yes, RB boys, ang Kokrajharनिफ्राय नायदों sir. Okay, thank you RB boys. Dharmara Setri, yes, I understand, brother. Yeah, really. मा खालामबाय थाखो नोंलाय नानि? फैदो फैदो। सोरनिबा कमेन्टआ थालांखो ना माखो? Let's go for 10 millions. Oh my god. Dharmara Setri. 10 millions. Let's go for 10 millions. Let's see. But doing in so to say, like in local language, no, I think it is not so easy to reach 10 million. Reaching million itself is not so easy, so to say, with our language, no, with a Bodo language or a regional language. दे 12 जनाथ' नायदों 15 जन नायगासिनो दं ओमफ्राय ओरैनो रायलायनायखौल' नायदों ना मा ना कमेन्ट हरनासै ना कमेन्ट हरनो लाजिखो जायखिया मा साननाय दं माबाफोर कुइसन दं सोंनांगौ दङब्ला कमेन्ट खालाम रिप्लाइ खालामनि ओंखाम जाखांबाय नामा सार होनदों एसबि प्रडाक्ट ओंखामा जाखांबाय औ ओंखाम जाखांनानैसो आङो लाइभआव फैदों नायनि मा फुनखो नों ए पाउडारबो फुनबाय फैदो जिरायफैदो ओमफ्राय रेसपेक्ट 1.2
गोजोननाय थाबाय ब्र नोंथांनि नाजानाय खस्थ' खालामनायजों 100K जानायनि थाखाय औ हामबायसै नंगौ निस्सय SB प्रडाक्ट मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंने माबामोन मा होनो टमेट' बाथोन ओमफ्राय बेसर बिदिमोन र' माबा मोनसे होनदोंमोन सोर गोजोननाय थाबाय अके हेल' मा इलायनो नामा आइल' नामा हेल' आदाया मा साख्रि मावो आदा साख्रि माने एक्जेक्टलि आंनि खामानिया गभर्नमेन्ट जब नङा ओरैनोथ' आङो खामानि मावदेनो मोनसे कम्पानियावहाय CEO हिसाबै मावो ओमफ्राय मोनसे स्कुलावहाय स्पर्ट्सनि मास्टार माने बास्केटबल कचिं होयो बे सुनिबारावल' मोनसे स्कुलाव थाङो आं दा मोननै जब दङ मोननैबो प्राइभेट माने पार्ट टाइम टाइप ओमफ्राय बेखायनो बेखौहाय एसे माबा देरनाय जायो आरो खालामनो हायो टाइमा एडजास्ट जायो आरो पार्ट टाइमखाय ओमफ्राय SB प्रडाक्ट कंग्रेचुलेसन फर योर माइलस्टोन्स आर गो अहेड थैंक यू सो मच SB प्रडाक्ट खस्थ'आथ' दङ जेरावबो स्पेसियेलि जोंनि बर' रावजों भिडिअ बानायनाय गामि ओनसोलफोराव बानायनाया जागायजेननायावहाय गोरलै नङा रावबो रेसपेक्टबो होआ जागायजेननायाव रावबो सिनाया फेमास जायाखै नों गिबि खेब जे समावहाय नोंहा साबसक्राइबार गैया 100Kआथ' गोजाननि बाथ्रा 1000 साबसक्राइबारबो गैया बे समावनो नों केमेरा लानानै पाब्लिकआव भिडिअ खालामबायोब्ला मानसिफ्रा माबायदि मियो माबायदि बखियो माबायदि माने सापर्ट गैया मान सनमान गैया जाम्बा जाम्था खेबलाबायदों बेफोरबायदि जायाफ्रामानो होनना बेबायदि बखिनाय बेफोरो बिराद थायो जोंनि स्पेसियेलि जोंनि गामिफ्रावहाय ना खिन्थु जेबो नङा जुदि नोंहा जुदि थारैनो गोसो सिंनिफ्राय भिडिअ बानायनायनि लाइनाव गोसो दङब्ला बेफोरो माने मालायजों जेबो सलिया गावबा गावनिसो लाइफ बेबायदि दा बेफोरनो आरो खस्थ'आ जागायजेननायावहाय ओमफ्राय कंग्रेचुलेसन अके लुइस नार्जारि दिनै गरम नङा नामा सार आसामाव दिनै गरम नङा बांद्राय दिनैहाय अखाबो एसे हाबाय जायगा जायगा ओमफ्राय गरमाबो बहुत खम जादों दाबोथ' एसे गुसुआनो गरम नङा जाख्लाम मामिनाव फुना हो ओमफ्राय र' आं माबा खालामनो बो फुना मामिनि खानायाव फुना हो BM ब्लग मोखां ना फंबाय माने आं बुजियाखिसै ओमफ्राय आइया सोंबावबायनो इउटिउबार माबोरै सोलियो आदा इउटिउबार माबोरै सोलियो टाइमाखौ एडजास्ट खालामो आङो टाइमाखौ बोरैबा एडजास्ट खालामनो हायो एसे बैयाथ' स्कुलनियाथ' सुनिबारावल'खा ओमफ्राय माबायाथ' जाहैबाय मा होनो बैयो मेनेज जायो फननि गेजेरजों जेब्लाहा बिराद बिजि टाइम थाथारोब्ला अब्ला माने इउटुबखौ एसे रेस्ट दोननांगौ जायो बेनिखायनो सम सम आंनि चेनेलावहाय सप्तासे गाहाम भिडिअबो फैया मालाबा सानब्रै फैया मालाबा खेबसेन मोननै मोनथामबो फैयो सानसे उननि उनाव सानसे नै बेबायदि आरो माने एडजास्ट खालामनांगौ जायो खारन इउटुबनिल' जि इनकामजोंथ' सोलिनो हाखाया जोंनि न'खरफोरा बांद्राय हाइ फाइ इनकामथ' जाया नालाय बेनोसै ओमफ्राय दे काम अन नेक्स्ट कमेन्ट थाबथा थुबथा नुवाखै दा क्लियार नुदों दा ने दे खोन्थाहर खारन आं फार्स्ट टाइम माबा लाइभ फैदोंथ' न'निफ्राय नेटवर्कआ थिग नङामोन बै समफ्राव दा एसे मोजांसै ओंखायनो क्लियार नुदोंना नुवाखै मिथिया आं कुवालिटिफोरखौहाय 22 वाटसिं 18 लाइक खालामजोबदो दे मा खालामगोन नानि नों आखाया मैला नाङोना बिदि जाखाला मारिनानै दोनदो कमेन्टथ' हाबमाखसै र' दाख्लाम इदि फुनलाबाय जा
हेलौ र' सोरबा माबा नुदों र' आरजि ब्लग हेलौ आदा होनदों हाय फंबाय ना बिनानावथाय फंबाय फुना मामिनो फुनहैदो फुना ओइ आबैनो फुनहैथां आबैया फुननाय ना आबैया थां आबैनो फुनहैथां फुना मैला जायो आरजि ब्लग मा खालामदों आदा आरजि ब्लग दाथ' ओरैनो दङ नै लाइभआव होगासिनो दङ ओमफ्राय आइया मा बुङो आलफ्रेडजों लोगो हमनानै भिडिअ खालामदो आदा र' मिलायनाय जायोब्ला खालामनाय जागोनलाय दा सम मिलायनाय जाथ'वाखै टाइमिंफोरा बेसेबां जाखो टाइमा दोनथ'नायसै लाइभखौहाय ओमफ्राय आरबि भइस क्लियार नुदों सार अके थेंक इउ खोथा हरनायनि थाखाय क्लियार नुदोंब्ला थिगैनो दङसै दे लाइटनि खाथियावनो थानानै बानायदों बानायनायालाय माखौ लामदे रैसुमै निउ व्लग कंग्रेचुलेसन्स आदा थेंक इउ नुदों Thank you. Bye bye. Love you. I love you. 당근아기. 뭐야? 당근 바바지. 뭐 나 상관? 하이도 가나. 마? 나 하이고 손에 걸어줄까? लाबोगोन लोगोफोरखौ सोंहरसाय लोगोफोर मा खालामदों दादामोन दादा भिन्दिमोन दादामोन ओमफ्राय दिदिमोन खुलुमबाय नुदो खेबसे खुलुमनाय दिङा ना नों देरला मा जायोलाय नोंनि पुलिससो जायो बा देरला पुलिससो जायो ना एहे हा दिनै जेरावबो थाङा ओहो आङो जोंसो थांफागोन आथिं आइदि खालाम हामा आथिं आइदि खालाम हामा इदि हामा बे दादामोना औ दे नोंसोर मा खालामदों होनदो दे मा खालामदों दादामोन I love you all all thank you होनदो thank you for 100k love you I love you all I love you होनब्ला माबायदि होनांगौलाय सुमाया आखाइजों होदो माबायदि इदि इदि ओमफ्राय सुमा हरदो आखाइजों किस खालामहरदो माबामोनखौ दादामोन दिदिमोनखौ किस खालामहरदो ओरै होनहरदो ओरैसो लाभ इउ होनहरदो दे I love you माया खोया हाय आंकोल होनदो आंकोलमोन दङ ना आंकोलमोन नायदो आयौ आंकोल दा गाज्रिमोन नै आंकोल धर्मराज होनहरबाय थादो नै आंकोल धर्मराज थांनायसै दे बाय बाय होनलांदो बाय बाय अके दे
फिसाजोआ बिराद हामा yes let's see okay दानसोरां बसुमतारी आदा बाजैखौ देखाय नोमबाजैया उन्दुबायलै फंबाय 20 कारेन्ट थांबाय 22 minutes 7-8 मिनिटसोनि उनावहाय दोनथ'नायसै दे बांद्राय माने मा होनो बांद्राय जस मोनाखै लाइफआवबो खोथा बुंनोहाय बांद्राय फैयाखै मानो फैयाखै होनब्ला माने भिउसआबो एसे खम खारन 14 जनल' नायगासिनो दंथ' ओमफ्राय कमेन्टआबोथ' खम जायो बिदिब्ला बेनिखाय पुष्प बसुमतारी हाय आदा हेल' पुष्प माबोरै पुष्प बसुमतारी बुंबावदों मा ओंख्रिमोन आदा ओंख्रिया जाहैबाय टमेट' बाथोन ओमफ्राय मा होनोमोनलाय बेसर एबि ब्लग कंग्रेचुलेसन आदा थेंक इउ एबि ब्लग बुंबाय थेंक इउ सो माच ओमफ्राय बिरेस बसुमतारी मा ओंख्रि जाखो आमाय ओंख्रिखौथ' खोनाखाबाय जानो हागौ रावहाबो जेबो माबा गैया दोनथ'दिनि आइ हाबा जायै सानै दंबाव बिनानाव सासे फंबाय सासे सानैबो बाहेरायाव थायो आरो नै दाने ज्राव खालामबाय अके जिन्दा आं आदा नों बबेनिलै जिन्दाया सोंदों आं चिरां डिस्ट्रिक्टनि आमथेखा खाथिनि आमथेखाखौ खोनाबाय दा बिटिनि होनना बुङो जों बेखौ बिटिनि गामिया Dharma Setri Blogs good night दा okay good night thank you for coming बाजैया उन्दुबाय नामा आदा पुष्प बसुमतारी उन्दुबाय पि बड' गेमार कंग्रेचुलेसन ब्र 100K जानाय थाखाय थेंक इउ सो माच बर'नि सोरां खबर मोजां ना आदा खबरा मोजां नोंनिबा माबोरै खबरफोरा अबेनि मोनथाय बर'नि सोरां मोजांथ' नामा बर'नि सोरां $26 minutes थांबाय नै 4 minutesनि उनावहाय दोनथ'दिनि जानो हागौ मिथिया बे लाइभ नटिफिकेसन थांदोंना थाङाखैथाय खिन्थु फैया मानसिफ्रा खम नायदों आरो गुड नाइट $26-27 minutes जानोसै ने
ओमफ्राय दे गुड नाइट लाथ'लायदिनि जायखि जाया मानो नै दासो ज' हाबबाय नै आदा बसिम फरायनाय आच्छा जिन्दाया बुंदों जाहैबाय आदा बबेसिम फरायनाय एक्सुवेलि आङो ग्रेजुएसनल' फरायनाय ओमफ्राय बर'नि सोरां सनितपुर डिस्ट्रिक्टनिलै आदा आं दाखालि बेंटल कलेज थांदोंमोन आदा अके सनितपुरनि दे ना अके दे बुजिबाय दे हमनो ओमफ्राय दानसोरां बसुमतारी नोंना कार गोदाना बेसेबां प्राइसआ औ बेयो अन रड प्राइसआ 8,50,000 8 लाख होमब्ला दोनथ'लाय दिनै दे लोगोफोर जायखिया जायफ्रा लाइभआव नायाखिसै उनाव नायनो हागौ दा बयनिसिमबो थेंक इउसै बे भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय सेकेन्ड बयनिसिमबो साबस्क्राइबार्स बारायनायनि खालामनायनि थाखाय थेंक इउसै बयनिसिमबो गुड नाइट एभ्रिवान गुड नाइट Okay, good night sै दे बयनिसिमबो थेंक इउसै 1 सेकेन्ड दोनथ'नायसै दे